फाइनालि नै हलिमलि दाबायाव सफैबाय ब्लेक कब्रा लानायखाय सिख्लाफ्रा फुरा खारफाजोब्बाय नै आंजों नै रेब्रे आयौ फन खालाम हाला ब्लेक कब्रानि रिजाल्टआ नुबाय दा माबायदि नै सिख्ला खि सिख्ला जेव जेव हाला नै बयबो आजिखालि ब्लेक कब्रा लाब्लाल' सिख्लाफ्रा फसायो नुवाखै आंनि खिथु बेसेबां जेव जेवखा आलफ्रेड औ ब्लेक कब्राया खामानि होमारदोंना मा होनबानांगौ औ होदों 100% नों बाहायफेरबाय नामा बाहायबाय मेरला बाहायबाय ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो ब्लेक कब्रा जिन्दाबाद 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 थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव हासारा बहाना जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि Oh my God ओइ खोनाबाय दा हासारखौ मोजाङै होना हो नङाबा वाटारमेलनफ्रा गिदिर जाया आरो दाम मोना बाजाराव जेसेबां गिदिर गिदिर जायोना तुरबुसा बिरादसो दाम जायोना गोदै नंबाबो नङाबाबो गिदिर नालाय लानानै थांबाय दामा बारा जायो बेखौथ' मिन्थिलालै बेखौथ' मिन्थिला गेसाव जायोना जाया तुरबुसा गेसाव जाफेरालै वाटारमेलना थाइजौआसो गेसाव जायो जारौ बाहेरायाव नुयोबा सिङाव गेसाव थाइजौआसो गेसाव जायो गोदैया खम जायोब्रा बेयो माने हा नायै हा वाटारमेलना वाटारमेलननि कालारा सिङाव गोजा जायो औ मालाबा गोजा जानाय माने बे गोदैखासै गोदैखासै Oh my God हलि जाखांबाय जोब्बाय एबार थांनोसै बाय गुड नाइट भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन ना जाखांबाय थांसै बिराद अखा हाबाय बाय बाय see ya 스탑 자던다 서로